मोनसे खेबनांगौ र' खेबनि लोगोफोर सेनाय गैया दे बिराद दुस्थु बियो थ' हेलौ लोगोफोर दिनै आरो कोट बायदिसिना गाननानै रेडि जालायबाय जोङो मोनसे जायगायाव थांनो थ' मायाव थांनो होनना बुङोबाथाय नोंथांमोना नोंबा जिनावनो सोंदो ओरै फै नै लोगोफोर मा लादों बियो लोगोफोर ओइ रेडि जाबाय जोङो हाबा जानो थांनो नागिरदों सोरनि हाबा जानो थांनो नागिरदों मिथिया होनखायो लोगोफोर बेनालाय खारथिनाय भिडिअ बानायबाथाय थ' जियानो जा नुकुलमोननि बिब'नि हाबा जानो थांनो नागिरदों जोङो लोगोफोर नै रेडि जाबाय बेयो ओमफ्राय नै लाबाय चिप्सफोरखौ लाजोब्बाय ओमफ्राय जोङो थांसै आंबो कटखौनो गानना लाबाय आरो दा माने जेकेट बायदिसिना बायनाय गैखाया दै थांनाय बोसोराव बायदोंमोन लेदार बेबो एक्सिडेन्ट जानानै लेदारानो जिलांबाय आंना गारनो गोनां जाबाय आं साननैसोनि उनावनो ओमफ्राय दा बायफिनगोन दा ओंखायनो बेलेग सुइटार जेकेट गैथ'यैखायनो कटखौनो गानना लाबाय ना मा होनो बोरै नुदों बोरै नुदों खिथालाय हेन्डसाम नुदों हेन्डसामखाब्रा जोङो एक्सिडेन्ट जानानै एसे एनै मोखांफ्रा दोलाबावाबोथ' आरो सिख्लाफ्रा खारफाजोबोमोन जे सिगां माखौबासो बुंना लादों लोगोफोर दा माबा बुंनांगौ माबा बुंना लागोन नांलायनायनि जालायगोन दा जियानो जा जों हाबा जानो थांग्रोनि लोगोफोर दे नायलांबाय था नुकुलनि जिब'नि हाबा दे लोगोफोर मोनफैबाय दै नै जोंहा नुकुलमोननि हाबायाव नै जों ओमफ्राय सासे देलायगासिनोसो माथो मा बुगारबाय थागोन नोंलाय ओमफ्राय नै सासेया आरो जेकेट गानगासिनो माने गस्लाया बेना नै बेना खिथुआ अबस्था गैयाना बे सेनाव अवेल होदोंमोन नामा सिटाव जोब्बाय नांजोब्बाय एक्टरानो बेसो भिडिअ लाबोबाय लांबाय ओंखायनोथ' आंथ' नोंखौ दानो फैगोन सानाखै हराव फैगोन सानदोंमोन जाग्रोखानोसै आं जानोसो फैखादों बोरै नुकुल माबायालाय ओइ राहुल मामायाव दोङो सालदेया नोंनिया नै ओरै एकदम गिदिंगिदा देनारसो सिनाय मोनखायो आं मोसागासिनो कपि रेक्सन नांजागोनलै आं लोगोफोर गेटआ हाबनाय गेट बे मा गोथार ओरै माथिंलै मालाय नुकुलनि रुमा ओइ सिलिं होदो फाग्ला सिलिं हो हा जोबखायालायसै जोंहानि बानायगासिनो रुमनि स्टाइलफोरखौ ओमफ्राय सिलिं होनो हायाखैनो हा हराव इसोर सानैखौ लाखिसै जोंनिया बोराय बुरै थांफिननांगोन नै अमा आदार होनांगोन लोगोफोर नै नुकुलनि रुमाव दिनै फार्स्ट टाइम हाबदो दै आरामसे फैदों गोथार जुलियाव जों आब'नियाव बिराद मोजां नांदों आरो आगोलनिफ्रायनो बहुत मोजां फ्रिखा बेनिखायनो मोजां नाङो आरो माने आंनिख्रुइ बारबायनो लोगोफोर बेना जायो बयनियाबो रेगुलार भिडिअ होयो बियो खिन्थु आं होनो मोना नालाय ओंखायनो आंना सम मोना जायो हाबा जानाय मानोना नोंनि आरो मोनसे बिजनेस दं आरो माने टाइम मिलाया नालाय रेगुलाराव थाबाय थानाय मानसि समाय जिरायदो आरामसे ओंखाम जाना बरिया थांदों आरो एरैनो लावबाय हाबोखाया आरो खबर थांबाय खिन्थु दिगदार दङ माथो होना थांगोन दे जियानो जा लोगोफोर नै नुकुलनि रुमखौ एसे देखायनो आं बानायदो मालाय एकदम नामा ओंखाम खिन्था उखैयाखै हा आंना लोगोफ्रा बिसोर सानैयासो दै लोगोफोर आंजों फैफानाया खिन्थु फैनाया जाला ओंखामसो जाग्रोखानांगौ दा एकदम मोनजाबानो जाखायो दा गोसथोनाया मुवानि होनदोंमोनलाय नोंना हैनि होनखायोलै फाग्लासो माला मोनफैनाय नोंलाय लोगोफोर नै जोंना गुदगा बायबो दङ बिथिं ओमफ्राय बिथिं दङ एक्टर ओइ एक्टर मा सिरि सिरि जोंना गिरि बाय दोङो जमा गासिबो बे दलसेया जोंना जेरावबो ग्रोब ग्रोब जाखायो एकदम लोगोफोर बे आं दा मिंगल जाबाय हाबा जाबाय नै आंना बे थाफाबाय नालाय नङाबा बिसोरजोंनो सिगां थानो गोनां जायोमोन उपाय गैया बिसिनाथ' लोगोफोर गोसथोनायफोरा साब्रै साबा दंजोबो दै बिसिना गोसोखानांला बिसोरखौ
बिसोरखौ रावबो दा गोसोथोखासै बिसिना गोसोथोनाय दंखायो लोगोफोर बुकिंखा आं नोंबायदि हाबा जायोबा आराम आं हाबाखौ जानो फैया हिनजाव जानो Sudah kan yang mbak, punya hahaha. Halo. Biar kayak jum dia sudah nukul nih bibone hamayon mungun nama sasebut. Naik nih fitar, naik nih fitar. Wah, iPhone Malaysia wah. Malay berasa iPhone. Wah, iPhone. Wah. iPhone गोजा मालाय ग्रासो लोगोफोर ना जियान जों दसे थानानै ओंखाम जानोसै लोगोफोर दे नांबाबाय हिनजाव गोदान नायनोबाबाय लोगोफोर नायनांगौनो चलो नै बेसे नाम्बार हा 4 नाम्बार खैजोन दोङो साबेसे दोङो साबा ओमफ्राय नैबे ओमफ्राय बाइक सिनायालाय Bagian harus sistem bau nondeng ada apa ya dong payu? हाबा जाबाय ना जायाखै Apa jatuh ke sase satam nih sabre apa tadi? नों बयनिख्रुइ लासार ने ओइ हिनजाव गोदाना बेनो दै लोगोफोर नायना ला ओमफ्राय बेनि भिडिअ'आव नुदोंमोन जानानै सिगाङाव खिन्थु दा मोजाङै नाय साइज नुबावदोंसै नै बिरादनो ओमफ्राय जफाग्राफ्राबो साइजनि गोजा नायना लालै सेंग्राफोर लोगोफोर ओमफ्राय दा दसे थानानैसो माबानोसै लास्टआव ने दा जागोन नायदो नै जिबो होननो नागिरदों थारमाने Manda? Sundari bajiku dah semua. Ayo. Ang बानायगौमोन बेनि सुन्दरि बाजैदो भिडिअ दा खिन्थु हाथ'नाय नङा उपाय गैया Gimana? Gimana? ओंखायनोथ' आं हानाय नङा दा नै थेवबाबो बोरैबा मोननाय जाबाय दानिया Mana be burai besi dah main alay. Aja लोगोफोर नै हिनजाव गोदाना बेनो दे जोंहा नकुलनि बिब' Ada juga. Angbai ada khasnya bilalai. Bisa ambus ada khasnya. Harus bisa ambus rasul maza lagi. आरो सोर जालायगोन आरो बेनि उनाव नोंनिया लास्टार नामा बयनिख्रुइ साब्लाबनानै नोंनिखौबा खावना लायगोन जागोन दे लानाङा जाग्रा जायगायाव जाफैखाबाय दे जों हले नै जाग्रा आदा जाखावदो बिमा जाखावदो ओइ नै जोंना गनेशआ मालाय गिरिबायजोंसो लोगोलै एकदम सानैबो फैया नोंना बन्दुआ बिराद लोगो मालाय सानैजों आयै सोर बोरै बिमा गोदाव नंगौ नङा गोदाव जालाय आयै सोर हाबा जानो फैफाबाय बे आं सिनायो गोदाव ना लोगोफोर नै ओंखाम रानबाय दे आरो बानलुबो एसे बुरजा नांखागौलै बानलु रानदो दे अमा लोगोफोर अमा नै अमाजों जानोसै ओमफ्राय नै जाग्रा रानदों गिरिबाय गोदाव नंगौ नङा नुहुरलाय लांला नोंखौ मोजां ने आसारखौ एसे बुरजा होलै बिनायाव लादो माबाखौ बानलुखौ होबावदो देन्जारसो लोगोफोर जानायाव गोथाव नंगौ नङा गिरिबाय गोथाव दे जा बिमा दा नै नाबो अमाबो मोदोम ओंखारदों एसे फुंना थांखादोंसै नोङो नकुलनि हाबायावनो होनदो नकुल मोनानि हाबायावनो एसे फुंना थांदोंसै बेयो लोगोफोर जाखावनो होदां ओमफ्राय आंबो जागासिनो नै उपाय गैया मोजां नालाय दे लोगोफोर बोरै होदो दे लादो बेनो दै आंना गयाबा सिनायनो सिनायाखै मिथिया लोगोफोर नै माबाबाय गिफ्टखौ होबाय गय लादो जाम्बि गय जाखायो नोङो देन्जार हा गय आंना आं जाथ'आ र' लादो दे आदा लादो दे हिनजाव गोदाननि आखाइजों लानाया गोथाव जायो नै जाना नायदो ना औ
लोगोफोर जान्दा थांसै माथिं बथल लादोंलाय सोर बोरै सोर बथल खेबगोन मोनसे खेबनांगौ र' खेबनि लोगोफोर सेनाय गैया दे बिराद दुस्थु बियो सेनाय गैया र' फट' खेबनां लोगोफोर दे आंनो फट' एबारा फेन्सि मिला खाला मा पार्टियाव निर्दलय आंनिया निर्दलय आंनिया पार्टियाव कुनु माबायानो गैया आंनिया जिकुनु जाया माने जिखुनु जाया थांसै भट होबानो जाबाय जागोन गेलेगोन जोंबो न' ने जानाय लोंनायफ्रा मारै जाखो जाबाय एकदम जाबाय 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 लोंबाय जानांगोन फायनायनि थाखाय नुजानाय बया केडेन्सार गान दामना दैनि बेफोर गाननि थाखाय आंनि भिडिअ'आनो आं दा भिडिअ मारै जासिगोन आं गावनो कपिराइट नांजोबगोन लोगोफोरा एकदम बया डेन्सार जादों थांसै मरा मोजां मोजां थांबानो जाबाय बाखि थ' फ्रेन्डआव थांसै एनसे लालाय एनसेलाय गान दामना फैना थादों नै थ' लोगोफोर खुनुरोखोम फैयै फैयै न' मोनफैबाय नै दायो खैथा जाखोलै हरनि खैथा जाखो हरनि 5टा मोनानि खिन्थु मा होनो गोलोम बोथोरनिबा गरम बोथोरनि मोनबा 5टा बाजियाव मोनायानो लोगोफोर ना खोमसि जाया 7टाफ्रावसो मोनालाबायो ओंखायनो दा मोनाबाय खिन्थु गोजां बोथोर ना 5टा जाबाय जों 5टा बाजियाव न' मोनफैबाय खोमसिबायबो जाय थुं नै बोरै जाबोजोबखो हालोदफ्रा अबस्था गैला अबस्था गैया ओमफ्राय गोरबो खुंगुरखौथ' मिथियो नोंथांमोनहा इउटुबारा बिसोरो नेनो होदोंमोन खिन्थु जोंथ' आरो हाबा जानाय मानसि जोंना सम गैया नालाय खामानि थायो फैनो गोनां जाबाय उपाय गैया बिसोरथ' दासो मोनदोंनो इसेबां हराव लासै आरो थान्दा बोथोरजों बायो थानो ने लोगोफोर ओंखायनो फैग्रोबाय उपाय गैया जियानो जा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस बाय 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 बाय